अदालगुरियाव बीजेपी हान्जानि गिदिर खहा। बेरगाव बीजेपी मण्डलनि गाहाय नेतारि नलेस्वर बसुमतारिया बिबान एंगारबाय। बिसायख'थिया खाथि सफैनाय समावनो बीजेपी हान्जानि गिदिर खहा। बेरगाव बीजेपी मण्डलनि गाहाय नेतारि नलेस्वर बसुमतारिया बिबान एंगारनाय लाइजामखौ अदालगुरि बीजेपीनि आफादगिरि सुनील कुमार बसुमतारिनो दैथायहरदों। मा जाहोनाव नलेस्वर बसुमतारिया बिबान एंगारनो गोनां जाखो बिनि सायाव जेबो रोखा मिथिनाय जायाखै। ना बीजेपीनि इसिङारि थासारियाव गावजों गावनि गेजेराव गावस्रालायनाय थासारि सोमजिदों नामा? ना गुबुन राजखान्थि हान्जायाव जइन जानायनि इसारा दं नामा? नलेस्वर बसुमतारि बिथाङा मोनसे समनि खाग्राबारि दखरा एबसुनि बारग' लोगो गाहाय नेतारिमोन।